खुलुमबाय एनबिटि लाइभनि साफ्रोमबो नायगिरिफोरखौ बे समाव बरायबाय। दा जोङो दिनै मोनसे गोनांथार आयदा लानानै सासे गेदेमा बिथांनिसिम जोङो माखासे खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। बिथाङानो जाबाय सासे फोरोंगिरि आरो सासे मोजां आबादारि, लोगोसे सासे मुंदांखा लिरगिरि बिथां रसिलाल नार्जारी बिथांनि न'आव जोङो दान्दिसे दंफैयो। दा बिथांनिफ्राय बिथांनि जिथु लाइफनि जार्नि बेनि सायाव जों माखासे गोबां बाथ्रा मिथिनो आरो फोसावनो थाखाय आखायाव लादों। गिबियावनो आदा रसिलाल नार्जारी, नोंथांनिसिम एनबिटि लाइभनि जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय। खुलुमबाय। दा बे समाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों, नोंथाङा सासे रबि कछारी मेम'रियेल एकाडेमिनि सासे फोरोंगिरि जानानैब्लाबो गोबां समाव नोंथाङा माखासे गोबां बिजाबफोरबो लिरबाय बा बिदिनो सुंद' सल', खन्थाइ आरो माखासे गोबां बिजाबफोर नोंथाङा लिरबाय। बेनिफ्राय लोगोसे नै आथिखालाव नुनो मोनदों नोंथाङा आबाद बिथिङावबो गोबां माने गोसो होनानै आबाद मावनाय। दा नोंथांखौ नुनो मोनदों नोंथाङा सासे ओनसोलनि आबादारिफोरखौ थुलुंगा होनानै बेफोर आबादफोरखौ मावनायखौ जोङो मोनदांनो हादों। दा नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैयो जे आथिखालाव आबाद मावनानै जोंनि बे ओनसोलाव आबाद मावनानै जाग्रा माखासे आबादारिफोरखौ माबायदि आबाद मावजानोखौ नोंथाङा लुबैयो? खुलुमबाय। दा नोंथांनिसिम साबायखर बावग्रोनाय जाबाय। आङो सासे फोरोंगिरि हिसाबै आंनाव मोनसे साननाय दङ जे आङो फरायसालियाव फोरोंगिरि जानायजों लोगोसे फरायसाफोरखौ फोरोंनायजों लोगोसे माने बे ओनसोलनि माखासे आबादारिफोरखौबो माने थुलुंगा होनो थाखाय आं फोरोंगिरि महरै आबाद मावनानै माखासे बेसेन गोसा आबाद आरो गोदान आबाद एसेल' हायाव मावनानै गोबां रां खामायनो हाग्रा बेफोर आबादफोरखौ सायख' माने मावनानै दिन्थिनानै आबादारिफोरखौ माने थुलुंगा होनो आंहा मोनसे माने सिमां दङमोन आरो दाबो दङ। मानो होनोबा जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरा बा बर' सुबुङा जिहेथु आबादारि गोदोनिफ्रायनो मुं दङ बा आबादारि होननानै लायो। नाथाय गोदोनिफ्राय आबाद मावबोदोंब्लाबो मावैनो दासिमबो माने न' बांफोरखौ फोसाबनो हायाखै। माने गोदान मुगानि गोदान आदबजों आबाद मावनो नाजायाखै। बेसेन गोसा आबादफोरखौ माने मावाखै। बेबायदि खारनावहाय माने रांखान्थियाव माने जौगानो हायाखै। गुबुनफ्रा जेरैहाय बेफार फालांगि मावनानै माने जौगालांजोब्बाय। नाथाय जोंनि बर' माहारियाथ' बेफार फालांगिखौबो रोंजोबा। सुबिदाबो गैया। आरो जोंनियाव बर' हारिनियाव सुबिदा दं होनबा बे आबाद मावनायनि सुबिदायानो दं बा बेखौनो बिमा बिफानिफ्रायनो रोंजेनो। बे हिसाबै बेखौ आङो लामा दिन्थिगिरि बायदियै आङो गावखौनो माने फरायसालियाव जेरै फोरोंगिरि आबादनिबो माखासे बिदि फोरोंलांनो होननानै आं साननानै जेरैहाय आङो बेवहाय बे ओनसोलाव गोदानहै ड्रेगन गायफैदोंमोन। ड्रागनबो होनो। बे ड्रागना जोबोद बेसेन गोसामोन, दाबो बेसेन गोसायैनो दङ। बे ड्रागन आबादखौ मावनानै गोबां थाखा माने खामायनो हायो। जिहेथु बे ड्रागन फिथाइया देहानि थाखाय गोबां मुलाम्फा, बुंस' हायै हेल्थ बेनिफिट दङ। आरो बेखौ फाननानैबो माने गोबां रां मोनो। आरो बे बुस्थुखौ जोङो जाखांबोनाय सेंग्राफोरा जुदि बेखौ एखेबारे गोबानानै लायोबा बे ड्रेगन फिथाइनिफ्राय बायदि मैया दिहुनथाइ बा प्रडाक्ट
खालामनो हायो जेरैहाय ड्रेगन फिथाइखौथ' गोथाङै बा गोमोनखौ जाखायोआनो बेजों लोगोसे बिनिफ्राय आइसक्रिम बानाय जायो बेजों बिस्कुट बानायनो हायो बिनि केक बानायनानै फाननो हायो बिनि दाम गोसा भिनेगार बे फिथाइनि माने बिराद दाम गोसा जौ बानायनानै फाननो हायो आरो साबोन बानायनो हायो बिनि दंफांनिफ्राय साबोन बानायनो हायो बिनि बिबारखौबो ओंख्रिबो जाजायो बिनि बिबारखौबो आरो मोनसे स्प्रिं फुड होननाय दङ माने बेबायदि माने बानायनानैबो जाजायो बा बेखौ बानायनानै बिदि फाननो हायो कमप्लिट मोनसे इन्डास्ट्रि जोङो बे ड्रेगन खेथिजों माने फसंनो हायो आरो दा जोङो बै लेभेलाव थांनो थाखाय गुदियावनो जों बेखौ सोलोंग्रोनांगोन दा बेखौ बयबो सोलोंथों साननानैनो आं बेखौ गायफैदोंमोन दा नुनो मोनबाय माने खमथार मानसियासो बेखौ सोलोंदों आरो खमथार मानसियासो बे आबादखौ मावदों आरो ओमफ्राय जा सासे सानै मावदों गोबां रां मोननायखौ नुनो मोनदों दा बे हिसाबै आङो नामखौनो मख'नोसै जे जोंहा बे दहलापारानि फंबाय सन्थला होननाय दङ बिथाङा आंनिफ्रायनो फुलि लांदोंमोन आं फुलि फानहरदों आरो बिथांनो दा बिथाङा 3 काठा माने 1 बिगाबो नङा आरोना 3 काठाल' माने ड्रेगन गायहैदों आरो बिथाङा आंनिफ्राय फुलि लांनानै बिनिफ्राय बिथाङा दा बे 3 काठा हानिफ्रायनो माने बोसोराव 2 लाख रां मोनबाय थायो बिथाङा फिथाइ फाननानै अब्ला 1 बिगाबो नङा नाथाय बे 3 काठा हायाव जे बियो 2 लाख बा बिनिबो बारा रां खामायनो हायो बे गायगासेयावनो माने मोनबाय थायो होमबा बेसे मोजां लामा बियो रां खामायनायनि दा आरोबाव सासे बिदिनो जाखांफुनाय सेंग्रा बिदिनो गायनायफोरखौ नुनानै खोनानानै बिथाङाबो 3 काठा गायहैदों आरो थांनाय बोसोराव बिथाङा आंनिफ्राय फुलिखौ लाङाखै लांनो फैदोंमोनबाबो बिथाङा बेलेगनिफ्राय लांनायसै नाथाय बिथाङा 3 काठाल' गायदों आरोना बियो 1 बिगाबो नङा 3 काठा गायनानै माने सिस्टेमखौ एसे बेलेग सिस्टेमाव गायदों आरो ड्रेगन गायनाया सिस्टेमा बेलेग सिस्टेमाव गायनो हायो नालाय बिथाङा हिसाब होबाय बे 3 काठा हायाव थांनाय बोसोराव माने फाननायजों गायनायजों 1.5 बोसोर बेखिनियाव बिथाङा मोनबाय फिथाइयाव मोनबाय 3,70,000 3,70,000 मा होनगोन 70,000 रां मोनबाय आरो बिथाङा आरो दालाय दुलायखौ दानखा दुनखा फाननानै आरो 40,000 रां मोनबावबाय थारमाने 1.5 बोसोराव बिथाङा 3 काठा हायाव 4,10,000 रां मोनदों आरो अब्ला बिथाङा आंनि सिगाङाव मिनि बुंदों आरो दा जे गोदोनिफ्राय आबाद मावबोबाय न'खरखौ आं फोसाबनो हायाखै खिन्थु दिनै आं मोनबाय मोनसे बुस्थु जायजों आं न'खरखौ फोसाबनो हागोन आरो मा 3 काठा मा 3 काठा आङो 5 बिगा गायनोसै होननानै बिथाङा माने दा गायगासिनो दङ आरो बिथाङा दा थिग बेबादिनो माने गोबां रायजो राजाया बेखौ गायोब्ला बेवहाय इन्डास्ट्रि सोलियोबा इन्डास्ट्रियावहाय बिनि प्रडाक्टफोरखौ ड्रेगन फिथाइफोरखौ इन्डास्ट्रियाव जमा खालामनांगौ माखासेया रोगाग्रा जानांगौ माखासेया फानग्रा जानांगौ आरो माखासेया माने नेटवर्क मार्केटिं अब्ला बिनि दारै माने गोजाननिफ्राय जेनेबा दिल्लीनिफ्रायबो बिहरगोन बबेबा हारियाना पान्जाबनिफ्रायबो बिहरगोन बा जोंनि इण्डियानिफ्रायथ' बिहरखागोनानोसै आरो गुबुन कान्ट्रिनिफ्रायबो जोंनिफ्राय माने प्रडाक्टफोरखौ लांगोन आरो दा बिनि रोगानायनि बेबस्थायाबो ओंखारलांगोन बेखौ मावनानै आबादारि मावनायाबो आबाद माने इनकाम जागोन बेखौ रोगाग्रायाबो इनकाम जागोन बैयावहाय फेक्टरियावबो इन्डास्ट्रियावबो माखासे एमप्लयि जागोन साख्रि मोनगोन आरो साख्रि बायदि मोनगोन बिदि गोबां माने रांखान्थियारि हेफाजाब मोनगोन आरो बे ड्रेगन आबादखौ जुदि बयबो गोसो होयोबा दा बिनि थाखायबा बयबो मावनांगौ आरोना आच्छा ड्रेगन आबादा जोंनि आबादारिफोरनि थाखाय एसेल' हायावनो गोबां मुलाम्फा होनो हानाय मोनसे आबाद बेखायनो बिथाङा साजेस्ट खालामदों ड्रेगन आबादखौ
नोंथाङा जुदि रांखावरि नांगौब्ला जे खामायनोब्ला आबादनि गेजेरजों ड्रागन आबादखौ मावनो हायो होननानै बिथाङा साजेस्ट खालामदों बा फोरमायदों। दा ओनसोलाव नुनो मोनदों जोंनि गोबां लाइमोनफोरा आथिखालाव बे ओनसोलाव सोरबा ब्रयलार फार्म खालामदों, सोरबाया गोबां बिबांनि जुखाम आबादफोर दा मावसै, गोबां मुलाम्फाबो मोननो हादों। फारसेथिंजाय माखासे आबादारिफोर दं, बिथांमोनहा मोसौ जार्सि फिसिनानै गोबां गाइखेर फाननो हादों। दा मा बुंगोन आबादारिफोरखौ? आङो बे बेलायाव आबादारिफोरखौ माने बुंनो सानो जे आबादखौ गुबुन गुबुन रोखोमनि आबादखौ मावनांगौ आरो। जेरैहाय जोङो गंसे साहा दखानाव हाबोब्ला जेरैहाय बायदि रोखोमनि माने जाग्रा लोंग्रा मोननांगौ होमबासो जायो। दा बिदिनो जोंनि आबादाबो गोबां रोखोमनि आबाद, दा जेरैहाय ड्रेगननि उनावहाय आङो सानबावदों जे भेनिलाखौ बे ओनसोलाव बयबो गायनांगौ। दा गिबि गिबियाव आङो 300सो फुलि लाबोनानै दा आङो माखासेखौ आङो गय बिफाङाव गायदों, माखासेखौ खायसे लिसु दंफाङाव, आरो मा होनगोन बेखौ जलफि दंफाङाव, बायदि बायदि दंफाङाव आं होनानै दा गायदों। दा बियो 2 बोसोरनि उनावहाय आङो फिथाइ मोननायनि आसा दङ। दा बेखौ आं दिनै आंनि उदैनि थाखायल' आङो गायनो होननानै आं गायाखै, बा आंहा थांखिया बे नङा। मानोना आं फोरोंगिरि हिसाबै आंहा न'खर सालायनो आं हाखायो। आंनिया बेनो जे आंहाबो जाथि खुरमाबो दं, आरो आंनि गामिनि रायजो राजा दं, ओनसोलनि रायजो राजा दं, बर' हारि गासैबो जोङो रांखान्थियाव गोख्रों जानो थाखाय बेफोर बेसेन गोसा आबादखौ जोङो मावनांगौ। दा जेरैहाय खोनानो मोन्दों गोबां रां, जेरैहाय गोरान भेनिलानि दामा केजियाव 40,000सिम होननानै दा दावराव जाबाय थादों, बुंबाय थादों। आरो जोंनो नांलाया दिसुन, जेनेबा 40,000खौ नांलाया, जोङो 15-20,000 मोनब्लाबो जोंनो जागोन आरो जोंनि बर'फोरखौ राखांहोनो हागोन। दा जेरैहाय गोथां फिथाइखौ, भेनिला गोथां फिथाइखौ जुदि फानोबा एकदम खमथारावनो 1,000 मोनगोन आरो एकदम खमथाराव। बेनिफ्राय 4,000सिम मोनो। फिथाइनि गोलाव गुसुंजों खोथा, भेनिलाया फिथाइया जेसे गोलाव एसेनो दाम मोनो आरो, बेबो गुसुं गोलाव थायो नालाय। ओंखायनो बे कुवालिटि लानानै बिनि दामा एसे खम बारा, 1,000निफ्राय 4,000सिम मोनो गोथां फिथाइखौ। अब्ला बेखौ जोङो गय दंफाङाव होयोबा, बा लिसु दंफाङाव होयोबा, बा हयथ' जलफि दंफां बा माबा फुलफ्रावनो, दा नै आं फुलफ्रावनो गायलाबायनानै दोनदों, गय देद्रे दंफांफ्राव नै आं गायलाबायनानै दोनदों। जुदि फांसेया जुदि बोसोराव 1 केजि होनांगौबा, 1 केजि जुदि भेनिला आङो फिथाइ मोननांगौबा, ओरैनोथ' जों खोनादों मोजां बैसो जानाय माबाया भेनिलाया 6 केजिहालागै थायो होनना बुंदों आरो। फांसेया 6 केजिखौ नांला जोंनो। मथा मथि जोङो 1 केजि मोनब्लाबो माने 1,000 जों मोनगोन एकदम खमथारावनो। भेनिलाया ओरैनो बे बेन्दों हिसाबै मानलानानै 1,000 होबायबा, आरो गय फिथाइ फाननानै जों मोनगोन, बा लिसु फानना मोनगोन, बा हयथ' बिनि दंफांनि फिथाइखौ फानना मोनगोन। जोंथ' गय दंफाङाव गाखोनानै थाबाय थानाङा, भेनिला दंफाङावथ' मानखोनानै थाबाय थानाङा। बे हिसाबै बेफोरखौ जों गायनांगौ। आरो जिथु बिनि माबाया गायनायनि प्रसेस बिराद सिम्पोल आरोना। बिलाइ सेवनाय, दंफां सेवनाय, दंफां गुन्दै, थालिर सेवनाय, बेफोरखौनो होनानै बेखौ मावजायो आरो। हयथ' बेखौ नेट खोंनानैबो गायजायो, बिदि आरो। दा बेखौ आं नुनो मोनदों जे जोङो बेखौ 1 काठासो गायनानै लानो हायोबानो, बा 2 काठासो गायनानै लानो हायोबानो माने गोबां रां खामायनो हागोन, गोरलैयैनो गोबां रां खामायनो हागोन। बेखौ माने आं रांखौ आं लब जानानै आं गायदों बे नङा। रायजो राजा नोंथांमोना बिदि दासान। आं सानदों आं सासे फोरोंगिरि हिसाबै आङो फरायसालियावबो फोरोंगोन, आबादारियावबो आङो फोरोंनो गोसो, आरो जेरैहाय थुनलाइ बिथिङावबो आं खन्थाइ रायथाइ बा सुंद' सल' बेफोरबायदि लिरनानैबो ओनसोलनि जाखांबोनाय सेंग्राफोरखौ आङो थुनलाइयावबो आखाइ होथों
बा दावगाबोथों होननानै आङो गोदोनिफ्रायनो लिरबोदोंबो आरो लामा दिन्थिनो नाजाबोदों आरो बेजों लोगोसे मेथाइ रोजाबनाय मानायावबो बे ओनसोलनि सेंग्राफोरखौ दिखुरा गथ'फोरखौ लानानै गोबां माने मेथाइ खननायनि मोसानायनि थुलुंगा होबोनो आं नाजाबोदोंमोन जाफुङैया उननि खोथा थेवबो बे ओनसोलनि रायजो राजाखौ जाहाथे जेरावबो दावगाबोनो हायो बेखौ आङो सिन्था खालामबोदों गोदोनिफ्राय दाबो सिन्था खालामनानै बा मावनानै दङ आरो आदसा जोबोर मोजां बाथ्रा दा बिथाङा साजेस्ट खालामदों जिहेथु ड्रागन आबाद बायदिनो एसेल' हायावनो खस्थ' खालामाजासेनो गोबां रां खामायनो हानाय भेनिला आबादखौबो बिथाङा नैबे समाव रायखांदों दा जोंनि आबादारिफ्रा बे बेसेन गोसा आबाद भेनिलाखौ गायनानै गाव गावनि न'आवनो बा गय बिफां थाइजौ बिफां बा जिखुनु जाया बिफांफोरावबो गायनानै भेनिला आबादनिफ्राय जोङो गोबां रां खामायनो हागोन बा न'खर दैदेननायाव जोङो गोरलैयैनो जोङो राहा मोननो हागोन बेखौ बिथाङा बे समाव फोरमायदों आरो नंगौ बिथाङा गोबां समनिफ्रायनो सासे मोजां फोरोंगिरि हिसाबै खामानि मावबोदों आरो बिथाङा नै आबाद बिथिङावबो आबादारिफोरखौ थुलुंगा होनायनि जि थांखि लानानै गावनो गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि आबादफोरखौ मावबोबाय थादों दा बिथांनि थुनलाइ सोरजिनायाबो खम नङा थुनलाइ बिथिङाव गोबां बोसोर खस्थ' खालामनानै थुनलाइ सोरजिनाय बा थुनलाइ बेबायदि बायदि बायदि आयदायाव बिथाङा गोबां सुजुबोबाय नोंथांनि मख'जाथाव थुनलाइ सोरजिनि मुङाव माबायदि माखौ रायखांनो सानो नोंथाङा थुनलाइ सोरजिनायनि बिथिङाव आङो एसेबां माने गोबांथार बिदि बुंनांगौ गैयाब्लाबो जेरैहाय जोङो माखासे हानजा जुथिनानै उदालगुरियावहाय उदालगुरि थुनलाइ बादा होननाय जोङो गायसनदोंमोन बेनि गेजेरजों जोङो माखासे लिरनाय खन्थाइ रायथाइ सुंद' सल' सल'मा बेफोरबायदि जोङो फोसावबोदोंमोन लिरगिरि माखासे खौसे जानानै आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौबो माने खन्थाइ रायथाइ लिरनो थुलुंगा होनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे आङो मा होनगोन जे असमिया सल'माखौबो आङो सनालि काइटखौ राव दानस्लायनानै ट्रेन्सलेट खालामनानै आङो फोसावदोंमोन आरो बारदै सिख्ला बैसागि बायदि मैया आरो जिनज्रि बेफोरबादि मा होनगोन बेखौ लाइसिफोर दिहुननाय जादोंमोन गोबां बोसोर जोङो 12 इयार्स जोङो बैसागि होननाय लाइसिबो जों दिहुननाय जादोंमोन बियो बोसोरारि इयारलिमोन बियो बेवहाय गोबां लिरगिरिफ्रा लिरनानै माने थुनलाइ सिबिनो हादोंमोन आरो सम जायोब्ला मालाबा बबेबा लाइसिफोराव बिसम्बिफोराव खन्थाइ रायथाइ नांगौबा आं फरायसालिनि गथ'फोरखौ बयखौबो बुंनानै बा बिसिनाव बिहरनानैबो खन्थाइ रायथाइ बुथुमनानै गुबुन लाइसिफोराव आरो बिसम्बिफोराव आं हरनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे आङो माखासे सुंद' सल' बा खन्थाइफोर लिरदोंमोन दा बेफोरखौ बुंबाय थायोबाबो एसे गोलाव जायो जायखिजाया मानो नाजाबोदोंमोन आरो जाय समावहाय जों नाजादोंमोन एखेबारे माने थाखा फैसायाव रां रुफा एकदम माने गैथारामोन सरखारनिफ्रायबो एसेबो अनसुंथाइ मोननायनि राहा गैयामोन बै समावहाय आरो बांसिन लिरगिरियानो गरिब दुखिया गोजामोन गावनि लिरबिदांफ्रा माने गान्दु सिङावनो ओरैनो थालांजोबोमोन माने फोसावनो हाया बेफोरबायदि माने जानानै थांबाय आरो नाथाय आथिखालावबा लिरगिरिफोरखौबो अनसायदों होननानै आं माने खोनाबाय थादों बा नुदोंबो आरो सरखारनिफ्राय अनसायदों होननानै खिन्थु जोंनि बै समनि जायफोरनाखि लिरगिरि दंमोन गोबांनियानो माने लिरबिदांफोरा गान्दु सिङावनो सेवलांबाय उरि एम्फौ जालांबाय आरोना बेफोरबायदि खन्थाइ रायथाइ सुंद' सल' सल'मा बेफोरबायदि आंनाबो माखासे बेफोरबायदिनो गाज्रि जालांबाय
बे समाव बिथांनिसिम गोजोननाय जासिबाय। दा नंगौ थुनलाइ बिथिङावबो बिथाङा गोबां गोसो होनानै खामानि मावबाय। सिगां समफोराव अदालगुरिनिफ्राय जेसेबांखिनि खौरां बिलाइयानो जा, लाइसिफोरानो जा, बा बोसोरारि खुगा लाइसिफोरानो जा, बिथाङा गोबां गोसो होनानै बेफोराव खामानि मावबोबाय आरो थुनलाइ, सल', लिरबिदां लिरनायनि गोबां फरायसाफोरखौ थुलुंगा होबोबाय आरो गोबां लिरगिरि सोरजिनायाव गोबां बिहोमा होलांबाय थुनलाइ सिबिनायनि सायाव। दा नंगौ बे समाव जोङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोननानै गोजोननाय मोनदों। थारैनो इयुन जोलैनि थाखाय बिथांनि मावनाय हाबाफोरा जाहाथे अराय थुलुंगा जानानै सुबुं समाजाव खामानि मावथों बेखौ मिजिंथिबाय। जोबथारनायाव बिथांनिसिम फिन खनसेबाव खुलुमनाय जासिनानै दिनै आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।